खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव खालामनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै जायगायावनो सासे लाइमोननि जिउ खहा आरो सासे लाइमोना गोब्राब जोखोम जादों। तामुलपुरनिफ्राय उदालगुरि थांलाय फैलाय नाग्रिजुलि बाल्थिंपारायाव लामानि AS25R 7722 नाम्बारनि मटर साइकेलजों थांनाय सालायगिरिया लामानि डिभाइडाराव सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानायाव सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया जोखोम जायो। जायगायावनो जिउ गोमानाय लाइमोना तामुलपुर जिल्लानि एलाउद्दिन आलीनि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि सदाम आली आरो गोब्राबै जोखोम जानाय लाइमोना रुंसारि आहमेद आलीनि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि शाहरुख आली होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैबो रङिया जंक्शनाव ट्रेन टिकेट दाननो होननानै थांदोंमोन। बेनिफ्राय न' फारसे फैफिननाय समाव हरखाब जाब्रबथाय जायो। नाग्रिजुलि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै जोखोम जानाय लाइमोनफोरखौ देहा फाहामसालियाव लानानै थाङो। नैथि खौराङाव दङ माजबाटआव फिन गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामदों। माजबाट पुलिसनि अपारेशनाव फिन 311 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। लोगोसे 3 सिखाव गान्जा फालांगिरिफोरखौ हमनो मोन्दों। अरुणाचल प्रदेशनिफ्राय गान्जा रोगानाय समाव पुलिसा माजबाटनिफ्राय बुटियामारि दैमानि साखाथियाव थानाय हाग्रानिफ्राय 311 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे 3 गान्जा सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। हमजानाय गान्जा सिखाव फालांगिरिफोरखौ माजबाटनि सनापुर गामिनि नागेश्वर बसुमतारी, उदां बसुमतारी आरो सन्जय सावरा होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव माजबाट पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपानि पुलिस थानानि आइसि प्रणब बरुवा, एसआइ चित्रनिल दास बिथांमोननि पुलिसनि हानजाया हाग्रायाव अपारेशन खालामदोंमोन। जायनि जाहोनाव माजबाट पुलिसा हाग्रानिफ्राय 12 बस्ता 311 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। पुलिसनि सुलुङा बुङोदि जब्द खालामजानाय गान्जानि गेजेरारि हाथाइनि बेसेना 1,55,55,000 रां जागोन होनना मिथिहोदों। माजबाट पुलिसा बेनि सायाव केस नाम्बार 30/25 आव रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ। थामथि खौराङाव दङ आसाम बंग सिमायारि ओनसोलनि श्रीरामपुराव गंसे ट्रेभेलार बासआव गोबां बिबांनि गान्जा हमनो हायो। गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव सिमुलटाबो पुलिसा सेबनानै गंसे टुरिस्ट बासआव गोबां बिबांनि गान्जा हमनो मोनो। गान्जाजों लोगोसे ट्रेभेलार बासनि नम्बरा PB01A7207 पान्जाबनि रेजिस्ट्रेशन टुरिस्ट बासआ गुवाहाटीनिफ्राय पान्जाब फारसे थांबाय थादोंमोन होनना मिथिनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै सिमुलटाबो पुलिसनि सेबनायाव दावबायारिफोर जिरायग्रा सिटनि सिङाव गान्जाफोरखौ मोनो। पुलिसा ड्राइभार आरो हेन्डीमेन अमित कुमार भारती आरो सुजित कुमारखौ हमनो हायो। हमजानाय सानैखौबो पान्जाब हादरसानि होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं ट्रेभेलार बासआव हमनो मोननाय गान्जानि बिबाङा मोन 131 पेकेटआव गासै 262 किल'ग्राम होनना मिथिनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगावनि श्रीरामपुराव मा 14 मोसौखौ आयेन बेरेखायै लांनाय समाव हमनो हायो। मोसौफोरखौ बेंगल सिमानिफ्राय आसामाव लाबोबाय थानाय समावनो श्रीरामपुर पुलिसा खौरां मोननानै मा 14 मोसौफोरखौ जब्द खालामनो हायो। पुलिसखौ नुनानै मोसौ लाबोग्रा फालांगिरिया मोसौफोरखौ गारनानै खारलाङो आरो बेनि उनाव मा 14 मोसौफोरखौ पुलिसा हमनानै लाखिदोंमोन। बाथि खौराङाव दङ थांनाय BPF सरकारनि समावनो दाबि खालामबोबाय थादोंमोन नाथाय मोननो हायाखैमोन दालांखौ। आस्राबारि गरसिंपारा गामिनि फरायसाफोरा दालां गैयिनि थाखायनो फरायसालियाव थांनो एबा थांलाय फैलाय खालामनो थाखाय जोबोरैनो खस्थ जादोंमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय सरकार एबा Btr सरकार फैनायनि उनावनो EM रन्जित बसुमतारीया बे दालांखौ लुफुंना होबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होदों आरो EM रन्जित बसुमतारी बिथांखौ रायजोफोरा साबायखर होदों। द'थि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि बानजायनायजों रुनिकाटा ओनसोलनि खोन्दो जौगाखां मावख'आव सानसेनि हाबाफारिजों सानसेयारि फाथै बिलाइ आबाद मावनाय फोरोंथाय हाबाफारिया जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि गोनोखोआरि आदबजों जौगा थाखोनि फाथै आबाद मावनानै खम समनि गेजेरजों लाख लाख रां आरजिनायनि नोजोरखौ लानानै 14 नं चिरां दुवार सिंनि मोनफ्रोमबो UPPLनि प्राइमारि थाखोनि बिबानगिरिफोरनो बे सानसेयारि फाथै बिलाइ आबाद मावनाय फोरोंथाय हाबाफारिखौ होनाय जायो। बे फोरोंथाय होनाय हाबाफारियाव 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे ट्रेनार गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि हांगोमा नार्जारिया
स्निथि खौराङाव दङ क'क्राझार फालांगिरि बारेन्द्र बसुमतारीनि गारिनि ग्लासखौ सिफायनानै 2 लाख रां खावदों। क'क्राझार टाउनाव सानावनो सिखाव हाबदों। क'क्राझार नोगोर गोजोनपुरिनि गागि फालांगिरि आरो कन्ट्राक्टर बारेन्द्र बसुमतारीनि गारिनिफ्राय स्टेट बैंक अफ इन्डिया मेन ब्रान्चनि लांगोनानिफ्राय सिखावा लानानै खारदों 2 लाख रांखौ। 8थि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय रुनिकाटा बुहर दैमानि खुरखानायखौ होबथानो डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायथाव हाबा। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायथाव खामानिखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। 9थि खौराङाव दङ दिनै 16 मे अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि 27थि रुंसारि सान मुलुग दरबाराव बर' हारिनि दोरोङारि मोसामुखौ सिनायथि होजेनदोंमोन। अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया मख'नो गोनांदि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया संगीत नाटक एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो बर' हारिमुवा माहारियारि थाखोआव सिनायथि मोननो हादोंमोन। 10थि खौराङाव दङ एबाकास स्मार्ट क्लासेस कचिं सेन्टारा सिबिएसइ टप 15 थांनाय फरायसाफोरखौ बरायदों। गुन गोनां रोंगौथि सोलोंथाइ लानानै 3 लाइमोनफोरा थांनाय 2017 मायथाइयाव एबाकास स्मार्ट क्लासेस कचिं सेन्टार खुलिदों। क'क्राझार सहरनि डन बस्क' साखाथियाव थानाय गंसे बिल्डिंआव बिटेक पास जानानै कृष्णा नन्द बसुमतारी, केरेसार बसुमतारी आरो सनाराम ब्रह्म 3 लाइमोनफोरा सरकारनि फारसे साख्रि आसा खालामालासे एबाकास स्मार्ट क्लासेस कचिं सेन्टार खुलिनानै गुबुन गुबुन फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंथाइ होदों। बे सेन्टाराव मेथ्स, फिजिक्स आरो बिगियान आयदाफोरखौ फोरोंथाइ होयो आरो थाखो 6 निफ्राय थाखो 11 सिम फोरोंथाइ होनाय जायो। बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायबावोदि बे गंसेल' एबाकास स्मार्ट क्लासेस कचिं सेन्टारा जाय फरायसा फरायसुलिफोरा सोलोंथाइ लादों बे फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों होनना फोरमायो।